जाला फाइनाली गाइस बिथाङा हंनाय ओंखारबाय बे ओंखारथायखानाय नंलालै जिबाय मानसिखौ थुथेनांसिगोनसो नै जाय खुसिंग्राखौ नुवाखै नायद' गाइस बोबा गाज्रि नुयोलै केमेराया बोरै बय थांखो ओंखारद' राजा ओंखारद' हाबफिनबायलै बिगुरा ओंखारबावला लोगोफोर दायो मासे ओंखारबाय दाय गावब्राजोबलै साला जाबायलां दिनै गैला मासेल' नाय जाय खुसिंग्रा नुवाखै नायद' नुयिफोरनि थाखायसो दे बोरै मानथो सिनायथिया केमेरायालाय नै खुसिंग्रा नुफेराखै फाइनालि लोगोफोरा दायो मासे फैगौलाय आरोना बेथा फैदो आजा बाल्थिंसे दैजों मानै मोनसे आरोना एबार बाल्थिंसे ओंखारबावा ओंखाराबो ओंखारथारनाय नङालै बेबा दहायनि बायदि दहायनाथ' ओंखारथारदोंमोन आरो थुथेनांसिगोनसो लोगोफोर दायो थुथेसो दे ओंखारदे खाथियाव मोनसेखौनो नङा दारिया फाइनालि लोगोफोर आं दायो थुथेबाय आरोना नै बिगुरा फैदो बेथा गेब्लेजोब्बायलै बेनदेन दारि हमदोंमोन आरो आं दारिया जब्बाय नै फैदो आजा फैदो बोखाबो जालालै आइये गुदुंखौबो थुथेनो रोंखोना रोंजायालै आंबो जादों जायाखै दारिया जबोजोब्बाय नै बेना फाइनालि बिथांखौ मोनबोबाय आरोना गाइस नै आयो लोगो मोनलायबाय सानैजों बेनिनो नालामोन आरोना नोंथांमोना नालाखौ मिथियाबा नै आं देखायनि नालाया माबायदिखौ होनो बिदिखौ होनो आरो होननाया ओरै दै लुबा ओरै ओंखारलायखौ नाला होनो नै ओरै ओंखारलायबाय बे नालाखौ नुसनाबा आरोना बेजों दै लुबा बेजों खारनलाङो खुसिंग्राया एखमबा बिदियाव मोना माबादों नयथा मोनबाय फाइनालि जों दायो खुसिंग्राखौ नयथा मोनबाय आरोना बयाम लांफैबाय आरो बयाम दोनसै माबा बाल्थिङाव दोनबा माने थैबायबो माने माथाम ओमफ्राय माबायो आरो नि दोनजाया दै हायखांनांगौ ना लुगासिनो नाला दं आरोना नाला बबेजों ओंखारनो नायसै फाइनालि सिमाङा बेना जा हमनोथ' रोंखाया खुसिंग्राखौहाय र' नै खुसिंग्राखौ जाय नुवाखै नायना लादो गाइसमोन दायो गाइस लुखांबाय आरोना जों खुसिंग्राखौ मोनबायानो मोननायालाय एसे बुरजानो देखायसै नोंथांमोननो नै माथो दंथाय आं सानाखै र'दे आं सानग्रोनि 18 19 20 तामोन आरोना लोगोफोर बे सासे लोगोनो आं हरबाय दहाय फैनाया बे माने आं लुनानै गोबावखासैमोन फैनाया ओंखायनो गाव लुनायाव माबासो मोनदों आरो माबासो मोनदों आं मासे बारा लुबाय आरोना
दायो आं न'आव खुसेंग्राखौ दोनहैनानै आथिं आखाइ सुना फैबाय आरोना मानसियानो खुसेंग्रा मोनामजोबबाय मिलायसिमोन मा होनबावनो गाबोन जावबावनो आरोना जों सासे लोगोआ खिथादों हरै दं होनदों आरोना थुरिबारिथिंजाय सासे आबौआ जावदों ना मा होनो बाव मोन्दों होनदों आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो गावसिथ्लाजोबना हो आरोना कमेन्ट खालामदो सोर सोर मा सोंहरो मा खिथाहरो खुसेंग्रा गोथाङै जानांगौ दे थेंक्स फर वाचिं लाभ इउ अल